Halo, logoper. Good night. Mana berat gobaw जाथारबायमोन आरोना भिडिअखौनो नुजाफिननाया माने भिडिअ आपल'ड होनोनो माथावरियाव थांनांगौ माथावरियाव थांनांगौ ओमफ्राय थारमाने माथावरियाव थांनो गिनाय जाबाय आरोना बेखायनो ओमफ्राय मोदाय हाबदों जोंनि न'आव मोदाय मोदाया नै मावग्लुंग्रा मोदाय ओइ stop ओमफ्राय मा होनो सासे दे गुड नाइट होनदों ओमफ्राय नोंसोर Good night, लोगोफोर होमबासो रायलायनोसै लोगोफोरदों नोंसोर थांदो दे बाय बाय मा होनो भिडिअखौनो दासान्दि एसे लाबोनो मोना जाबाय थादों आरोना माने एसे मा होनो भिडिअखौबो माने बेलेगावसो आपल'ड हैनांगौ ना थ' भिडिअ'थ' बानायनानै दोनो आङो ओमफ्राय मा होनो आपल'ड होनो थांनो एसे दिक्कत जानानै आपल'डखौनो होनो हाया जायो आरोना ओमफ्राय आङो मोनसे कमेन्टनि सायाव एसे खोथा बुंनो नागिरदों आरोना माने आंबो जेन'बा बुंनानै लानाय जादोंमोन नालाय खामानियाव थांसै होननानै थ' बेखौनो सासे हौवा मानसि आरोना आंखौ होनहरबाथाय आरो थांनो ने मा थगायखो माबा 8 थारिखआवनो थांनो गोनांमोन 10 थारिखआवनो थांनो गोनांमोन बिदि आरोना एक्सुवेलि आं थांनोथ' रेडि जाखाजोब्बायमोन आरोना पेकिं सेकिं जि जोम सुखा जोमखा गासिखौबो रेडि खामोन आरोना दाबो आंना पेकिंआ रेडियानो दङ हा लेकिन माने जेदिन थांनो नागिरो ओमफ्राय बेमाराबो बारा जाबाय थायो आरोना आंना बेयावनो माने ओंखारलांनो हायि बायदि जानानै माने दिनैसिमहालागैबो दङ आरोना एबार थांथारनोसै आं एबार डेटखौ खिथाला नङाबा आरो बेयावबो माबा मोनसे प्रब्लेम जायोब्ला थाङाबा आरो नोंथांमोना बुंलायगोन आरोना थ' आङो बेनिखायनो एबारो डाइरेक्टलि आङो मोनहैबासो जायगायाव मोनहैथारबासो आं एबारनिफ्राय भिडिअआव खोन्थासिगोन आरोना नङाबा आं खोन्थाथ'ला लेकिन आंथ' थांनायाथ' थांनो रेडियानो जाखानानै दं आरो हामेसा ओमफ्राय माने मा खालामनो ना माबा मोनसे प्रब्लेमाव थायोब्लाथ' थांनानैबोथ' लाब गैया मावहैनो हायाबा खामानि ओरैनो थांगारनानै मा लाब आरो गावनि जायगायाव थानानै बेमार जाबाबो माबा मोनसे प्रब्लेम जाबाबो नायनो थाखाय माने बिदि जेबो सिन्था गैया आरोना बेलेग जायगायाव थानानै नायनाय मानाय बेफोरावबो तकलिफ जायो नालाय बेखायनो आरोना थ' खायफा एकदम बुजिथारै मानसि थायो आरोना थ' आंनिसो खोथा दा थाङो थाङा आं नोंथांमोननो खिथाबानोखि आं थांथारनांगौ बा नोंनि थाखाय आं थांथारनांगौ बेबोथ' नङाना आंहा माबा मोनसे प्रब्लेम जादों बे आंनिसो गोसो दा आं थाङा ना लेकिन माने बेनो आरो आंबो खोन्थाना लाबाय नालाय बेखायनो थाङैखाय सोंदोंबो जानो हागौ ओमफ्राय आरो आंना बे मास मोनथाम मोनब्रैयाव बिदि प्रब्लेमाबो जोबखायाखै आरोना मोनसेनि उनाव मोनसे प्रब्लेमानो जाबाय थायो आरोना थेवबो आङो माने मानसिया बारा बेफोरखौ आन्दाज लाबाय थायो मानसिखायसो आरोना नङाबाथ' दस्राबा भिडिअ सिडिअआव ओंखारनाय नङा आरोना ओमफ्राय नै दाखालिहाय आलासि फैबाय ओंख्रि संबाय फन नांलायबाय आरोना बेयावबो जि साबायलै साननै सानथामा उन्दुनो हायासै ओमफ्राय जिखुनु हक बिदि कमेन्टस हरलायनाङा आरोना थांनायाथ' थांखागोन नालाय ओमफ्राय आरो थाङाबाबो बेलाय आंनिसो गोसोना थाङा नोंथाङाथ' आंखौ जाहोनाखैना आं थाङाबाबो आंथ' आंनि खामायजोंसो जादोंना नोंथाङाथ' जाहोनाङाखै नालाय बेखायनो नोंथाङा जेबो आंनि थाङैखौ लानानै जेबो सिन्था खालामनाङा आरोना मा बुंबावगोन दा थांनांगौआथ' थांनांगौलै खामानिया थाखा फैसायाथ' मावाबाथ' मोनखाया बेथ' माथो बुंबावगोन आरो बेनिखायनो थांखानांगौ उपाय गैया थ' नोंथाङा बिदि गाज्रि कमेन्टस हरलायनाङा आंनि थाङैखौ लानानै जाम्बासोलै नोंबो मानसिया मानो बिदि कमेन्टस हरलायनांगौ आरोना थांगोन थांनाया माने दा माने प्रब्लेमनि थाखायसो थाङाखै आरोना बहुदसे प्रब्लेम जादों बिदि नङा माने मालिकफोरखौबो आं थगायबाय थानाय जाबावदों आरोना थ' माथो बुंनो भगबाननि माया खेला होनांसिगोन बेमार आजाराथ' जानो जाया आरो मानसिनि जिउ बेनो मोनसे थांखि लाबाबो मालाबा सौहास्लाबा बेनिखायनो मावैनि सिगां बुंनानै लानायाबो गोरोन्थि होननाया बेयावनो आरोना थ' जेबो टेनसन नङा थांगोन बेखौलाय थ' आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो लाखिथ'नोसै हा बाय बाय सनाफोर लाभ इउ अल